Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा लोगोफोर सेन्ट्रेल बेंकआव Apprentice Vacancy ओंखारदों 5000 जेराव नोंथांमोना एंगेजमेन्ट जाना थानो हागोन। दा जोबोर मोजां चान्सखौ मोनगोन एन्ड बेनिफ्राय बारायबाय थानायनि चान्सआ दङ। दा बेसेबां गोबाव मावनो मोनगोन बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोजोबगोन। बेखायनो जोङो PDF फाइलखौ नायगोन। नोंथांमोना Bodo Job Info दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। दा बे पस्ट Apprentice नोंथांमोना कन्ट्रेक्ट हिसाबै बेयाव साख्रि मावनो हागोन। स' बिदिबा बे पस्टआ मिथिखाबाय 5000 दङ अल इन्डिया बेनिफ्राय आसाम स्टेटआव नोंथांमोना साख्रि मोनगोन बा नोंथांमोना एपइन्टमेन्ट जागोन आरो 1 इयार हिसाबै एंगेजमेन्टआ बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय बारायबाय थागोन बा लानायनि चान्सआ दङ। दा बिदिब्ला जों नायनोसै बे अफिसियेल नोटिफिकेशन दा बेनि एप्लाइ जागासिनो दङ। दा बेनि एप्लाइ जागासिनो लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम थागोन आरो एग्जामा नोंथांमोना अनलाइन एग्जाम जागोन बेनो जाबाय 2nd वीक एप्रिलावनो जागोन। स' नोंथांमोना थाबैनो साख्रि मोनगोन बा कन्ट्रेक्ट हिसाबै मावनो मोनगोन। देन बेनिफ्राय ST वाइसआव रिजार्भेसन दङ एन्ड बेनिफ्राय जेनेरेलबो दङ। दा आसामाव गोबां दङ भेकेन्सिया। स' नोंथांमोना आसामावबो नै गुवाहाटी रिजन दङ, बरपेटा रिजन दङ, स' बेबायदि आपार आसाम दङ, स' बेबायदि गुवाहाटी रिजन दङ, आपार आसाम दङ, बेनिफ्राय गोबां दङ आरो स' नोंथांमोना बेफोरबायदि माखासे जायगायाव नोंथांमोना पस्टिं जागोन बाक्सा, चिरां एबा क'क्राझार, उदालगुरि बेयावबो दङ। स' नोंथांमोना बे PDF फाइलखौ नायबानो मिथिगोन। देन बेनिफ्राय क्वालिफिकेशनखौ जों नायग्रोनोसै बैसोआ मिनिमाम 20 एन्ड मेक्सिमाम 28 नाथाय STफ्रा स' नोंथांमोना 33 इयार्ससिम इलिजिबल जायो एन्ड क्वालिफिकेशन होनोब्ला जायखिजाया डिग्री पास बेयाव जेबो पार्सेन्ट नाङा जायखिजाया डिग्री पास जेबो पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय 1 इयार नोंथांमोना कन्ट्रेक्ट हिसाबै बेयाव जब मावनो हागोन। भेकेन्सिया बारायनायनि चान्स दङ टेन्टेटिभ होदों। डेट मिन्स जुदि केन्डिडेट बारायोबा नांगौ जायोब्ला भेकेन्सिखौ बारायखायो। स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां एग्जामखौ होयो। दा सिलेक्शन प्रसेस होनोब्ला दा सिलेक्शन प्रसेसआ नोंथांमोना अनलाइन रिटेन टेस्ट लागोन। नोंथांमोननि सिलेबासा दंखायोनो बेखौ स्क्रिनशट खालामना लादो। 1:4 नोंथांमोनखौ लांगोन PIसिम एबा पार्सनेल इन्टारभिउसिम। स' नोंथांमोना बाइबा टेस्ट होनांगोन लास्टआव। बेनिफ्राय इम्पर्टेन्टआ जाहैबाय लकेल लेंगुवेज नोंथांमोना रोंनाय जानांगोन। क्लास 8 निफ्राय HS लेभेलसिम गांसे जिखुनु जायखिजाया थाबानो जाबाय। क्लास 8 नङाबा 10 नङाबा MIL नोंथांमोना थानांगोन आरो हमना ला क्लास 8 पास 10 पास बा HS पास बा डिग्री लेभेलाव जायखिजाया MIL थाबानो जागोन बा लकेल लेंगुवेज थाबानो जागोन साबजेक्टआ अब्लानो नोंथांमोना सेलेक्ट जागोन। एन्ड बेनिफ्राय बेनि सेलारिखौ नायोबा जुदि नोंथांमोना रुरेल एरियायाव जायोब्ला थ' नोंथांमोना 10,000 मोनगोन, आरबानावबा 12,000 मोनगोन एन्ड मेट्र'आवबा 15,000 मोनगोन एन्ड बेनिफ्राय एलावेन्स दङ। स' बेखौ नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन। दा बेनोमोन आरो लोगोफोर नोंथांमोना एग्जाम फिसबो दङ। एग्जाम फिसखौ नायोबा नोंथांमोना 600 पे खालामनांगोन बे एग्जामनि थाखाय आरो बेखौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट दाननांगोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना पस्टिं जागोन। दा नोंथांमोना लकेलावनो जागोन। स' गावगाबागाव नोंथांमोना ब्रान्च एरियायावहाय नोंथांमोना पस्टिं जागोन मानोना सेलेरिया खम नालाय बेखायनो गावगावनि लकेल केन्डिडेटआ प्रेफारेन्सखौ मोनगोन। दा बेनिमोन एप्रेन्टिस पस्टआव नोंथांमोना 1 इयार एंगेजमेन्ट जानानै थागोन। जायफ्रा सेन्ट्रेल बेंकआव मावनो गोसो दङ एप्लाइ खालामबानो जाबाय। एग्जामा 2nd वीक एप्रिलाव जागोन। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि अफिसियेल नोटिफिकेशन सेन्ट्रेल बेंक